बुबागरा बीर बिक्रम किशोर मानिक देवमा आचेमा साल आगस्तानि चुकु सालमारिब बुबागरा बीर बिक्रम किशोर मानिक देवमा आचेमा साल हापांनि हाबान्दा रब सालसेनि बागै खरब जागौ तामुनि होनबा बुबागरा बीर बिक्रम किशोर मानिक देव तिप्रा हानो मादि सामना बा गोथां तंमनि जेराव गोबांमा सामुं तांमरक मारि तंगौ याक्सि हापांनि जेराव तो बुबागरा आचेमा साल पालाय जागिया हास्तेव कथा हापां फाइमानि उलो बुबागरा आचेमा साल हाबान्दा रब सालसेनि बागै फलबै रिजागौ फिया ताबु सुमं कासा आचि तंखा बुबागरा आचेमा साल थैमा सा पालाय जागौ फियाबा बनि सिमालंनो ताबु खानो मुंसा हापांनि बुखाक्ति जाय खायजाया अमहाके बुबागरा सिमालंनो साक नांया जाय खायाखै तनि रिजावो वानसु गोरोंनि वानसु खाय अमहाय बुनि दफानि बरकनि सिमालंखाय पाका स्नांबाय आचुक माइचाय तंगय मानो आसुक नायथ कुसुंखाय तनि जा फिया त्रिपुरा हानो बिसि रमै हापु सिरांनाय बुबागरा रकनि सिमालंनखाय जाय खायजे साक मोनजायखै तनि रिवो आबुनो नगै त्रिपुरासनो खा खामनाय जा हापं गुबुन जागा रगखाय रां गोबां सोबाय रिमानो सिनांबाय रिमानो फिया बुबाग्रानि सिमालंनखाय जाय खायना बगै AMC नि थानि रांग्रि बेलायखा खामाको MBBWS बुबाग्रानि सिमालंनो जाय खायना बगै AMC नि थानि थांगा थांगै बरक साजाका सिमालंनो स्नामनानि बगै AMC नि थानि फानगिरि हिनै MBBWS सिमालंनो जाय खायना बगै काश्यपय मुंब्लाय रिमानो ग्राक सारा AMC नि बर थांगै किसा साबसिखै खायका बुबाग्रानि सिमालं बरं खाजा मानै कसक कुसुम मुनाम सुनाम खिबि टाउन स्ट्रिया अर थाङै बासानानै बुबाग्रा आसमा साल पायना बागै सिमालंनो नायना थाङै MBBWS नि आदो सिबानि देबनो साका बतला सिमालंना हापां जायखाया हनके तिप्रासा जत थांजाखाय जायखायनानि बागै लुकुरनो कक्को जाखाम आबुनो कारिबा बतेबो साका बतला सिमालंनो बुबाग्रानि सिमालंनो तंमारकनो बम बुबाग्रानि सिमालं आबो कासा कासाखाय मुं थेपावै सिनि मुं रिना रिखा हनके लुकुरक सायमानो फायदि बुबाग्रानि सिमालं हापां जायखाया अमानति MBBWS नि सिबानि देबो तामासाका बिनि खुंथि खालायनाय लायानो बाय তিনি তার নিবাকে ফাইনাল মানাবো যতন খুলুমকা ফাইন হাইতেনে जों अजागाव फाइ सपायगोना सपायगा तिनि जों थानाय साल एमसिअ एप्लिकेशन मा परे तिनि अजागानो फजा दङ नरं दंना आं खाखायावबो तिनि हाव दंनाय जत तिनि बर रंनि बागै बेलाय लासिमासिया बेपार কারণ जों तिनि बुबाग्रा संनि जेटा सिमलां तमाने राजबंशनि सिमलांनो जों एप्लिकेशन रइसे परिष्कार खायना नांगौ खाखायाव जे जों बुबाग्रानि फट'आव बुबाग्रानि स्टेचुआव जों हमबक माबाय दिनै सालसा छुटि माबाय दिनै आमाबाय दिनै मानसिमोन बारियाव होनाय आं खाखाया जों जुदि दमं अ हानि बरक अ रायजोनि बरक होनाय वानसुगु दं साक साक हंके अ सिमलांनासो सिगां जों खालायनो नांगौ কারণ অবংখা চিনি রাজ পরিবারनि सिमलां अमबाय चिनि मुकुमो যত কিছু অমবাय ন চিনি मिलिजा আর আবনে বিশিং যতন সানামু চঙ্গ যে থাঙ্গে ফাইতে নরং नुहुर दंनाय आङो बर' बिजि যতन জানজানি लाइफ बिजि अबनो किसा नासिना बन्त के मिथानि जरा करै बाक्साबा ताखुनसि साइमाया को जे अब बुबाग्रा सनि सिमलां थांनाय सिनि जे बुबाग्रा सं फंबाय माने बंनि सिमलां हनै ताखुनसि बाक्सा सिंको अ बुबो बलं बजागानि भिडिअ फनो बमनि अंको खलाय हनै अबनो चिनि बुबाग्रा सनि चिनि तंथनाय चिनि राजा रंनि सिमलां ताखुना अब कोनो खलाय जाया कुसुम अथस 2021 बासा लायजा व्यवस्था खलायाको तो आं थानाय अंको एमसिअ थांमोन परेबो बरक थागा जे अबन बागै बरक कोनो खलायमाया जास्ट सावै तिनि अला मनो सिमसे होबै फायो बेलेग खानावै कष्ट नांखा बुखा दुखुबो नांखा तो फाइनाय बसकां सालो आं चेष्टा नानाय जे सामनि दगा तगै बा अब हायनो लामा पालां दङ सामनि बजागा थाङै दामो खलायगै जानाय आं अबनि जत रकम चेष्टा नानाय आबन परे ओनिया हंके आं आनि चिनि तिब्राव तंनाय चिनि जत बर रंनो जुदि साक अ हानि बसा अ हानि बरखनि वानसु कांगाय फाइनाय बसकांगो आनि लगिगो थाइखौ आं फाइनाय बसकांगो अबनि बागै चिनि लुकुरंनो कयनाय जे अबनो जों नेक्स्ट जे 2022 जे बुबाग्रानि आसायमा सालपुरो जाते अमहाय जों नुदि आंना मतो अबनो जाते परिष्कार नायथंना मतो आ व्यवस्था खालायनाय आर सानामु संगो तमन बर होनो जे बुबाग्रा बनि थाने रांगि दंगो बोताम बगे खाया नै आबन बगे आं कासे कक सानामु संगो जे बुबाग्रा तुनि जुदि बासाय बिनि सिमलां बंनि परिबारनि सिमलांनो जुदि
खालायगा हांगे नों आंनो कपि सागामु जे नायदि चिनि बर' रंनि बागै सामु खायना फायतेनि बुबाग्रा तिनि बंनि सिमलांनो खलाय दं होननाय इंगे जेहेतु बुबाग्रा जों कुनो सानियाव बचिनि बागै वान सगै जुदि सामु खलाय दं इंगे चिनि बकते बतं अ हानि बुसा अंगै जों अ दा बंसनि अ जे सिमलांनो सोलायनानि अबनि চেহারা নো চেঞ্জ খাইনানি বাগৈ গান কাই সময় কে সরকার সে বোবা কারণ বরম রে ব আছে মা সার নরগনে সরকার সালসানি বাগ অফিস বন্ধ খাইজা কে তামনি বাগ এএমসি থাঙ্গাই নরক অ্যাপ্লিকেশন দিতে নাকা আবো 1 ইয়ার পার সরকার কি 1 ইয়ার 1 লাখ কোনো অঙ্কো সরকার হতে বা এমএলএ রংনি হতে কোনো অঙ্কো খাইমিয়া 1 লাখ ডিপোজিট খাইমিয়া থাঙ্গাঙ্গা সুদা কক সাও যেতামো বাজেট করে অবনি বাগৈ হিনাই বাজেট কি সানিয়া ওই কোনো কিছু নেই বাজেট মানো যদি আং চাইতো গিয়া যে আং সাগাও তংনাই আং অবনবন্তি হাইকে চাইতো ও সিমলাংনো বা ও রাজ্যনি ও কুমুকুমুনো বাহাইকে রমৈনা রাগ মান হনে যদি চাইতো গিয়া হাতে বাহাইকে এংনাই চাইতো গিয়া চাইতংনা নাंगौ जों आबन बागै आं फायनाय मा स्रगो फायनाय मा स्रगो नांखाय बुइ आनो थांते फाइते जरा नासिनाय जरा नुंनाय आं सय कक साव होनाय बोथारनाखाय बोथारमानथु आं नर्मेल नागरिक आं अ हानि साधारणत बुद्रुनाय नागरिक आनि अधिकार दङ अबस्थानानि आरो आनि मुचुमुं अब जे आं अबनो चेन्ज खायनायनि बागै आं सानाय फायनाय जत जागा आं जे कक सय साना नांगौ आं सानाय अबन बागै आनो बोथारनांगै बोथारसिगौ गोबां मानसिफ्रा सारनि बिसि आबो जास्ट बुसकांगो फुनुं मासिनि क्लायो जे जों बनो बरम दङ होनै एक्चुअली जुदि रियेल ब्रम रेखा हंगे सिगां अबनो आं थानाय बोसोरावबो अबनो अ सिमलांनो फुनुंजा थानाय बोसोरावबो आं एमपि साबनो तुबुजा तो एमपि साब सानांगा जे ब लायनाय ब दङ बिन ब बसावो जे आं हेल्प फैदोवा न जदुर मानो हंगे किन्तु आं बाय एमपि साब सायसं खायमा बाय बिसिनिया ब हेल्प खायनानै सागा आं बागै हामबाय मारखा तेबो नांगौ जारा कुचुक साकाव आसु तंनाय रखसे कुनु उं जायगा तो आं जरा कुचुक साकाव आसु तंनाय अ हा तेनि चिनि जरा उनको पावर तुइ तंनाय यागो बंनो सागलायनो मुचं बंनो रिक्वेस्ट खायो जे आमने संनाय दिकिचा अ सिमलांनो बाहागे चेन्ज खालाय रिमान ताबक जे साफ खाजाबि तंमनि आ बरक आं बिसो वाइसा तमाके खायलाय ना बरक गमाके साफ खाय तम बिसो वाइसा तंग जे एमसी जे खाजाबि तंमनि बर बसर वाइफ सुरु खालाय तंग वाइसा थानाय यार निसिंसे स्टार्टिंग गो लासिमासे बेले बेपार नबो थानाय यार एमसीओ एप्लिकेशन जमा परे थानाय बसर पुइला परिष्कार खायजागो ताकलायबो हायनो हाय एमसीओ एप्लिकेशन जमा परे परिष्कार खायजागो दैट मीन्स थानाय नों जुदि एप्लिकेशन दिया ओइ 10 बছর पानतै आसुक दी तै 50 बছর पान आसुक दी नाहा कमर्स थाङानो इगो फकाक मकाक बायते बायते लास्ट का अमो जतनो कमर थाङानो तब खलाय पैगला मानका एमबिडब्ल्यूएस गोबां बिसिरमय अमहाय साफ खाय दङ बिसि ब्रुम ब्रुम फेबा थांनाय बिस आबोना सानाय नट त्रिपुरा सासिमिंनिया जारा अ हावा तंनाय जारा अ हावा तंनाय जुदि साक साक आं त्रिपुरानि नागरिकनि वानसुका हंके दिनि अब हायके कायसे राज परिवार कायसे राजबंशनि सिमलांनि बुसकांग अब हायके खिबि तनगला खामु जेतु बर साक साक वानसु गया आमबागन बर अब हायके चेक राखा तनो जुदि साना थांका हंके बतला महाशासन हाय विजिट खायबायदि आरो जा ससन बुसकांगनो पियां ति माइसाइ तंमनो आससेगा क्लीन खायजा अब खैतांगि खायजा यांना पकलाय तामाबो सरकार ताबो माने या फांतानो सागा तैरिमा हायदे क्लाइसेबो नायनाय खांखाय तो अब हायनो जे जों दंगो फुनुं दङ जे नंनि लगी दङ हनै थानाय 25 यार तो कुन हनो लरियानो कुनु फानो लरिया कारण बर चेष्टा सिनाया आं साना मुचुं जे बाजेट करे हिनै सावो अ सिमलांनि बागै आं थानाय 25 इयार्स जुदि 1 इयार खायै जुदि 1 लाख खाय जुदि डिपोजिट खालायगा हंगे 25 इयार्स माने 25 लाख प्लस ताबु जे सरकार चलि दं माने 3 इयार्स प्लस 28 लाख 4 इयार्स प्लस 4 इयार्स अंगुइ दङ तो अमो बाय अमो मिलु कम से कम 25 होते 29 लाख नि मगुआ फायगा मतो अ रां बाय आं आबोनो थानाय इयारबो सागा फायबायदि आनो लगिरे फायबायदि नै किन्तु चिन बरंनो प्रायनो नायखातामो सागांगे बाक्सा पार्सोनाल बेपारो अंगंगानो बुखा खर्च नांजागोन किन्तु रियेल ककबनो जे जों मोबाइल नायखा भिडिअ नायखा खबर नायखा आसु आसुखौ कमेन्ट खायनासिं मानो
कमेन्ट खायनो जों मानो जे अमो हाय खलायलायो बर' अबनि बागै खलायलायो बाक्साबो सावो जे को फुनुंना बागै खलायो बा को बादे फायै बर' कं खलायनो चालायनो बागै खलायो आंले अर फायै आं सुबानसै थायगा नों किब्रासा जुदि थांगाय नों अबो हाय सायावै अबो हाय मबाइल टिब्रुवै जेटा सैमानि टाइम आ टाइम न नस खायावै अर फाय वाइसले नायफैदि हाय नायफैयै जाय अर अ हावा जत मथास दै दंमा बाय सिनि ओंया जों जुदि जत बुकुं बारारो एक थांगाय ब सामुनो जों खलायमै आंनाय जत सामुनो खलायमानो अबनो प्रमाण दानानि टाइम थिनि जत न हायनो हाय देवसे साना मुसंगो अ कयेक मान स आं नायनाय बबो हायके अब चेन्ज खलायनानि जत रकम लामा व आं थानाय जत रकम जत कुसुगो तंनाय रंनि दगाव आं ठीक আছে आं थानाय बाट जुदि फायनाय निनि जानुवारि फेब्रुवारि रंनि बिसङाव जुदि एंया हंके आं लुकुरंनो कयो फायलायदि जों एखाय जेजार रैमा माने जेजार खलायमा माने खलायलायनाय अबनो खलायरेनान जों खुनुंनाय जों काम खलायमिया एक ओंखांगाय